पंचायतनी 42 फैमिली बरक बीजेपी याकारि तिनी तिप्रा मोथाफाइखा एवं 142 भोटार बरक फाइजाक अलाम सकमानी पान्दाव जों दिनै उपस्थित दङ जोंनि बरमगोनां इएम कमल कलय एवं जोंनि TWF नि स्टेट लीडर मनिहार देबबर्मा एवं अरो बीजेपी नो खरकसा मेम्बर दंगनिबो बिनि मेम्बर नो याकारिबो तिप्रा मोथाव हाबजाक गोबांमा अरो 142 वोटार्स तिनि फाइगा फाइ निश्चयम कल्याणपुर विधानसभा केन्द्र तिप्रा मोथा फाइनाय चंमारियो जिदिनानि बखागो हिमै दङ होननि जों वानसुबि मान हामबाय अनेक हामबाय मारो कक्सना जरा दिमाबाय आं विगत जों सिबिएम सरकार चाइथामफ्रोबो जों चिन्तिफ्रा साने कुनु जों डेभलप माया माने चिन्तिफ्रा सान बांसिनानो कुनु लामा उद्योग मायानि बागै बीजेपी डाबल इंजिन सरकार फैन करे जों अबदा चिनि परिवर्तन न चिन्तिफ्रा सा बुंबार रंनि बागै इंको अबो चिन परिवर्तन नुक देनि बागै आं तिनि म तिप्रा मोथा बुबागारानि नेतृत्वे बुबागारान जे नायखल माबाय आं ओ जागा म तिप्रा मोथा बानाक मारो बीजेपी नि नंबो आको पतो दं आं बीजेपी नि मेम्बर शान्तिनगर जीपी खय आर्टि ब्लक नि बिसिन खबजात दंनि नि बुंखा आं जगत किशोर देव